नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। जों दायो नायगोन जाहैबाय गाव गावनि मबाइलावनो जि आधार कार्ड आरो बेंक एकाउन्टजों लिंक जादोंना जायाखै। नोंथांमोनाबो रोङाब्ला नायब्लानो जाबाय। बे भिडिअआ गोरोंफोरनि थाखाय नङा, जास्ट रोङिफोरनि थाखायसो। दायो गोबाङानो रोङा, बेनिखायनो आं बे भिडिअखौ लानानै फैदों। अब्ला दायो जोङो सार्च खालामदो क्रम ब्राउजारावहाय। नोंथांमोनाबो बेबायदि लिरब्लानो जाबाय dbtbharat.gov.in। बेनि उनाव दङ जाहैबाय बेयाव सार्च खालामबा बेफोरबायदि इन्टारफेस फैयो। जों दायो नैबो होबाबो जायो आरो आधार UDI नैबो होब्लाबो जायो। आं दायो बे पुशनि अपसनावनो क्लिक खालामसिगोन। अब्ला बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय। दायो दङ जाहैबाय राइट साइडजोंहाय गोजौआव नै डकुमेन्ट्स। बे डकुमेन्ट्सआव क्लिक खालामदो। बिनि उनाव दङ जाहैबाय फार्स्टआवनो आधार UDI खौ क्लिक खालामदो नोंथांमोनाबो। अब्ला बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय। अब्ला जों दायो नै बाहाय क्लिक खालामदो। बेनि उनाव दायो नै बाहाय क्लिक खालामदो। अब्ला आं दायो क्लिक खालामबाय। अब्ला बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय। दायो जोङो नैबो आधार कार्ड आरो बाहायाव दङ जाहैबाय नैबो केपचा, बेखौ होब्लानो जाबाय। अब्ला आं दायो आधार कार्ड 12था नाम्बार थायोना, अब्ला आं बेखौ होनोसै। अब्ला आं दायो आधार कार्ड नाम्बारखौ होखांबाय, नोंसोरबो होदो। अब्ला दायो बे केपचाखौ नै बाहाय एन्टार खालामदो। सेम टु सेम लिरब्लानो जाबाय। बेनि उनाव दायो सेन्ड OTP आव क्लिक खालामदो। आरो दायो जायफ्रानाखि आधार कार्डजों मबाइल नाम्बारा लिंक दङ, बे मबाइल नाम्बाराव OTP फैगोन। अब्ला बेखौ नैबोहाय होदो। अब्ला आंबो होनोसै। अब्ला आं दायो होखांबाय, नोंथांमोनाबो होदो। अब्ला आं दायो साबमिटआव क्लिक खालामसिगोन। अब्ला नै नायदो लोगोफोर, आंनिया जाबाय। नोंथांमोनाबो गाव गावनि मबाइलावनो नायनो हागोन ना। अब्ला आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।